이슈 자리잖아. 소나네 마바야. 아, 수댐 소나가 밤이 소나. 밤이 소나. 밤이 소나네 마바야 스토브라. 다시 다리 타오카. 뭐야? 자바이 나마. 합 자바이. 남보고. 남보고만. 아여 베스라 롱라 런두나 가난드. 아, 사타스도. नै फामि सनानि न'आ बयबो मोसानो फैदों बिराद गोसो खुसिजों फैलादों बाथि धोरोमनिफ्राय फैदों आरोना जा गोबांनो ओरैहाय माने बिथांमोना खाजि जानो फैदों ओमफ्राय आरो थेला लाफा दङ नै थेला गलाया नैबे सासे नैबे नै ओरैहाय थेला दङ ओमफ्राय सिख्लाफोरा आरो नै 이슈 자리잖아. 그래, 샤네. 아자, 소왕벌. Ini singa mana wah, ini singa mana wah, saya tu pondok. Nah, angin kita langpai hari. Nah, bezo rai lah, nah boy berapa sadar nak kelihatan. Besra bos, rai nama nak. Projectku naik dulu ya. Sana, ran gasnya naik. Ayo, ada ala Woi, sampai apa kau tahu tak? Sana ayam mejem kita. Ayam tahu sana itu. Jak. Ayam mejem kamu tahu tak mana? Saunu roङाखैहाय गुथिबो सिथावखौनो लाबदां जालाबाय थादों बेनो सासे महाय बिथाङानो नै बाल्थिंनि फालगा नुवाखै र' बेनो नै बरिया बसुमताने फामि सना होन 수댐 소나네 마바야. 아, 수댐 소나가 밤이 소나. 밤이 소나. 밤이 소나네 마바야 스토브라. 다시 다리 타오카. 뭐야? 발로가로 바크나이 바이네. 뭐야? 뭐야? 너기다 글라이. 자자 가면 있어. 아유, 디스카운트 할래 바이. 노니만 잡아라이네. Dia rai lain ni agak kerai. Nih, percuma sih musuh nak jalan dia ni. Sama saya yang sedang buat. Mana kena agak kerai. Boros ini boy ni siapa kerja? Koron sih lengai sih nubai tu nengko. 사고 동안 동안하면 그래 이거. 아너 이거는 부가 싫어 너. Rau betul sila kerai lo lah tu ni. 보로디니. Ayo. 싫어 나 가자는. 가자는.
Ini desain wala perni be. Desain wala. Mbak gungsi gungla dong mbak na sih. Sur. Goथाव जादों बयबो बाख्नाय नांगौ नोंबो बाख्नाय हा उसुं खाथिनि लाबो गोथाव जादों माबायदि जादों मोखां नुबाय नै लाइटजों दुरि दे जाना हो दे थिगखौ मोसानो दे जाना हो दे सोरनाबा माबायदि मोनदों सियान आयु सालि मैगंखौ गुबुन नुबाय माथो नुवांसै नोंसोरखौलाय खोमसिसो जाजोब्बाय दे मोखाङाव सेरनानै ला एसे मोखाङाव सेरदेरनानै ला ओरैबो नै एने रं नाम्बारसो थाबाय ओरैहाय बेस्रा मोसानो रोङानो दैल' लुसाबबायो नै लाजिलायोलायनो नै सोरदैलाय नै बिमा आरोनासै हाबानि स्टेम्पआ बिदि जायो ini sudah asa besra asasnya mozadoं 가지 자동 엄마 가지 아유 gede sahun bang 그렇다 보리야 ayo nanti hemsin boriaku nih ini ya nih kena dong hai ini akan harangga nubai 안 사그리 먹으면 요새 타는 잡아야 사그리 넣어요. 합 잡아야 나 합 잡아야. 난 먹어. 나 먹으면. 아여 베스라 롱라 런 누나 가난데. 아, 다 봤어. 사가리 나가네. मोसाला हिट जानानै हाय एसे माबा हाब्रां खुलाय आरोखि ओमफ्राय मा मोसानायाव माने हिट जानानै बारा जानानै इन्टारेस्ट बारा जानानै हाब्रां खुलायो हाब्रां खुदो आयो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामा ओरिजिमा गायदेरखौ नायनानै मानसियालाय देरनो रोंखायाखिसै नै आदा हाबो गैया खालामोबाखै ओमफ्राय ओइ मा दाइलग होदों बेस्रा ओमफ्राय दै लांबाय दैनो दैनो आनिवाला गोसोथो नायगोन ओमफ्राय बेसेबां बेस्थ' थायो ना बे फुखारनाय बे संख्रिजों खासे आयो थोआखिसै ने सासेल' बिनाय आंबा दाहाल' फुदुंगोनांबो सागरि फुदुं मोनला बावला दोंसे मोसावनाय मरायजोफोर ओङा गखाया मोसाखानांगौ मानिखाया गेसै होदोसै दे होना होदो दे Sarjanayne जोबथ'बाय न'खरसे दंबावो ने न'खरसे बिबार खावदो आं नोंसिनिफ्राय लाबोखादोंमोन बे बिबारखौ ए दोनदो इयाव दोन गारनो नाङा दाम गोसाथार बायनो हाया जाया दे केमेरा सानाखै खालामफिनबारासो दे दोनथ'नोसै दे थांलाबायनो
बाय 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 sekarang hayaksi sadanu sekarang mau saya ikut hai nơi